Hello, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय बरायबाय दिनै नै जोंहा फुङावनो सिखारनानै रेडि जाबाय गानबाय देलायबाय स' दायो जोङो रेडि जाखांनानै एसे जोंनिया माने प्रेक्टिस दङ नैबे मोसानायनि बेखौ एसे प्रेक्टिस खालामग्रोगोन जोङो ओमफ्राय बेनि उनावहाय 11 o'clock आवहाय जि मेन प्रग्रामनि शेड्युल बे टाइमिंआवहाय जोङो थांगोन देलायखांनानै जों दा प्रेक्टिस खालामखांनायनि उनावहाय टाइमिं मथै जोंहा मोनसे वेलकाम प्रग्राम दङनो 11टायावहाय स' बेयाव थांगोन जोङो रेडि जाजोब्बाय नै नाहरलाय सानैबो स' नोंथांमोना नायलांबाय थादो दान्दिसे सम जोंनि भिडिअखौ बेजों लोगोसेनो बुंनो लुबैदों आङो जे गोबाङानो माने जोंनि दाख्लै जोङो ट्रेनावहाय माने इन्जय खालामबोनायखौ ड्रेस गाननाय गानैनि खोथा बिराद बुंदों आरोना खिन्थु एक्चुअलि बिदि नङा माने जोङो गाननांगौ टाइमाव गानखायो माबे समाव गाननांगौ माबे समावहाय मा खालामनांगौ बेखौ जों मिन्थिखायो नङा होमबा बयबो इमान गोजान ट्रेभेल खालामनायावहाय माने इजि नङा आरोना माने गोरलै नङा जे गथ'फोरा बेफोरबायदि माने दख'ना गाननानै फैनो बेयाव थानाय बाहेराव थांनाय बेसे प्रब्लेम नङा होमबा जे दाब्बायाबो मा जोंनिया स्लिपारसो बे एसि नङा एसि बा एसे कम्फर्टेबल जाबावोसो खिन्थु जोंनिया मा बे स्पेशल ट्रेनावहाय जोंनो जि कालचारनि माने ट्रुप बेखौ बेयावहाय माने स्लिपारसोखामोन आरोना एक्सुवेलि स' बेयावहाय गथ'फ्रा मारै माने गाव गावनि ड्रेसखौसो सामलायगोन ना थानायफ्राव माने माब्रैहाय थागोन माब्रै माबा खालामगोन बेफोरखौ सामलायनो नङा होमबा स' गोबां प्रब्लेम जायो बेनि थाखायनो बेयावहाय एक्सुवेलि जोङो ट्रेनावहाय दख'नाखौ गाननाय जायाखै ओरैनोथ' गावनि ट्रेडिसनखौथ' बयबो मोजां मोनखायो बयबो गानखायो नङा होमबा स' जोंनि टाइमाव गाननांगौ टाइमाव गानखायो आरोना जे नोंथांमोना बुंलायनांगौ बेखौ कमप्लेन खालामलायनांगौनि जेबो गोनांथि गैया आरोना आरो जे फालि लानायनिबो खोथा बुंबाय थादों बिहु फालि आरो एक्सुवेलि बे फालिया जोंनिबोखा जोंनिबो जों बर'फ्राबो बेखौ बाहायखायो नोङो मा होनोबा जोङो आर'नाइजोंथ' जों नोङो मोखां आथिं मोदोम बिदि हुगारनो हाया नङा होमबा आर'नाइया जाहैबाय मोनसे रेसपेक्टफुल मोनसे मा होनो माने सनमान खालामनानै जाय बुस्थुखौ जों गोदोनायाव आलायनानै लायो बेजोंथ' नों मोखां आथिं आखाइ हुगारनो हाया जोङो एक्सुवेलि ट्रेभेल खालामनायाव जोङो बे फालिखौ जों बाहायखायो बयबो मानो होनोबा बियो मोजां सफ्टबो जायो बेखौ जोङो माबा मोनसे गरम जायोबा बा माबा मोनसे मोदोम आथिं आखाइ हुगारनोबाथाय जों बे फालिखौ जों बयबो कमनखा आरो बियो बाहायखायो स' बिथांमोना बेफोरबायदि माने जेनेबा बुंलायनांगौ बा अबजेक्सन खालामलायनांगौ गोनां गैया आरोना जानो हागौ जाय बिथांमोना बुंदों बिसोरबो गावसोरबो बाहायखायो एक्सुवेलि बिसोरबो बे फालियाबो जोंनिखा रावबो बुंनो हाया जे जोंनि नङा होननानै नोंथांमोना साननानै नाय जोंनिया जेब्ला खेराइ फोरबो जायो जोंनिया बाथौआव जेब्ला जों माइनाव थिखोबा जों मा खर'आव माइनावखौ लांबा जों फालिसो बाहायो नंगौना नङा नानि बाहायोना बे फालिखौसो जोङो मेनलि गोथार हिसाबै जोङो बाहायो स' बियो जोंनिबोखा स' बेयाव नोंथांमोना आमुगनि होननानै माने गुबुननि होननायावनो गुबुनासो लाना थांजोबदों बुंनो थाङोब्ला गुबुनासो सेना लाजोबदों जोंनिखौ ओंखायनो बेयाव नोंनि आंनि होननानै माने कमप्लेन खालामलायबाय थानो गोनां गैया आरोना आं बेखौनो बुङो जे जों बाहायनांगौ माने जोङो बाहायनांगौ समावहाय जों माखौ बाहायनांगौ जों माबे टाइमावहाय जों गाननांगौ माबे टाइमाव जों गाननाङा जों बेखौ बयबो मिन्थिखायो आरो ट्रेभेल खालामनायावथ' आरो नोङो हल ट्रेनानो जोंनिसो ट्रेनखामोन बियो स्पेसियेल माने जोंनि बे बड'लेण्ड महत्सबनि थाखायनो हरखानायखा आरोना स' बेयाव जों बरिं टाइमाव जों दसे एन्टारटेनमेन्ट खालामबोबाय रंजाबोबाय स' फालियाबो जोंना मोदोम आथिं हुगारनाय फाजिनो जों लाखानाय दंखायो गोदोनायावसो जों बेबायदि माने एन्टारटेनमेन्ट खालामबाय आरोना आं बेखौनो बुङो जे नोंथांमोना बेफोरबायदि माने कमप्लेन खालामलायनो नाङा आरोना आं बेखौनो बुंनो सानो थ' बिदिबा जायगासिम थांनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो दान्दिसे सम इन्टारेस्टेड बा
Nih boyber ready जाजोब्बाय जोंनिया फोजियालाय गानदोंना गानाखै माथो नुवाबो नोंनालाय आंनि बिलखौसो मोनाखै नै मान गिदिर खालामलायानो होनाया ए जोंनि हारिमुनिफ्राय होनाय गोजा बियो ड्रेसफोरा बिराद माने मोजां नुदों आरो बिबार गोनां गोजा एकदम बिउटिफुल नुदों बयखौबो Ay, Juri! Sapa-sapa नुजोबथारबाय एकदम गानफबजोबनानै जि साइज नुजोबबाय बोरा बिबारालाय जोंलाय प्रिया ओइ प्रिया Marido. Ay, Juri, apa tangkelai? Ay, Juri. Boleh. Boleh tang ni jangan, mana ini? Oh, biji noti. Indira Gandhi Stadium. So फैबाय जों स्टेडियाम खौ बावबाय ओंखारबोख'नो हायाखै फिसाफोरा हनै गाथाब जागोन खानाया गावजों जाबोजोब्बाय दसगनायसै स्लिमदो गेट खाथियाव मोनफैबाय जोङो Habas tangan lebar, kemana nggak? Kakak ini serba, kakak baik, lem pegang netra. Malaysia, kasih nabi mau sih bisra?